जाखायो नोंनि प्रभुआ दाबो तपस्यानिफ्राय सिखाराखै नामा? सिखाराखै आयै बियो जेब्लाबो तपस्या आरो हां सोबनानै आंनि फारसे नोजोरखौनो होला माथो खालामबावनो आयै आं दिनै बेखौ तपस्यानिफ्राय बोखांथारगोन स्वामी स्वामी सिखारदो ना मा जाखो मानो दावराव-दावसि नायहरलाय स्वामी मालाय मुलुगनि मानसिफ्रा बेसेबां अनलायनायनि गेजेरजों रायजो जागासिनो दं होमब्लालाय खोथाया बिबादिसो थौ होमब्लाबो जोंहाबो बे मुलुगाव थानानै मानसिनि भाव लानानै अननाय आरो मोजां मोनलायनायनि फावथिना दिन्थिनि हे प्रभु आंबो नोंजों लोगोआव थांफानो बे मुलुगाव थांनानै नोंथांनि अननायनि फाव खालामो दे होमब्लालाय नन्दि नोंखौबो आं बे मुलुगावहाय आंनि फंबाय महरै लांफानोसै आं थांसै आंबो थांगोन आंबो थांफागोन नोंसोरजों थौ Mwnnai Hinjaoa Benw Angni girlfriend Benw Angni jiwni raniya Benw Angni jiwni logoriya Nainai se fंबाय मा बायदि नुयो बै गेजेरना मा बायदिया गुफुर गावदाङा मा बायदिया Benw Angni Mwjang Mwnnai Hinjaoa Benw Angni girlfriend Benw Angni jiwni raniya Benw Angni jiwni logoriya Nainai se fंबाय मा बायदि नुयो बै गेजेरना मा बायदिया गुफुर गावदाङा बायदिया खानाय रुमबाङा समाया आंजों फंबाय लायथारसिगोन फैगोन फागुनावनो समायगोन ना समाया आंजों फंबाय लायथारसिगोन फैगोन फागुनावनो जाथारगोन बिनो नखरनि माइनाव नोमबाजैया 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 सीता सती साबोथ्रि पार्वती बायदि नुलायलाङो बाजै सनाखौ सीता सती साबोथ्रि पार्वती बायदि नुलायलाङो बाजै सनाखौ हाय आं हाबा माबादिखौ मोनगोन हे गसाइ हे गसाइ हे गसाइ हे गसाइ हे गसाइ जानो लोंनो इन्दुनो
सानै सानै जानो लोंनो इन्दुनो बावगोमालाङो नोंनि नोमबाजैखौ सानै सानै जेरावखि थाङा जेरावखि थाया सानखि हर अराय सम अराय सम अराय सम अराय सम बाजै सना बाजै सना बाजै सना खारसन फैदो माबार आदाना बाजै सना बाजै सना बाजै सना खारसन फैदो माबार आदाना नखराव खामानि दामानि मावनो रावबो गैला बाजै सना मा राव बुंखो नों अब्ला आदाया मा जानांगौ नङा हायाखै थगायदोंसो आं नङा हायाखै जंखायदोंसो आं ला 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 ला